नै मानि नेवलाय मानि नै लोगोफोर नाय लोगोफोर नाय नेवलाय फिसा नै मानि आयौ गरसि नै आयौ नै आयौ आंखौ नै होसोदों आंखौ नै मानि नै नाय लोगोफोर नाय नै लोगोफोर मोजां नाय नै नेवलाय फिसा लोगोफोर मोजां नाय नै तामिलनाडुनि नेवलाय फिसा बनाव मोनदों बनाव लोगोफोर नै मानि नै बोरै मासेया नै हराव गाइखेर दौफैयो फिसाफोरनो हरावसो फैयो बिमायानो सानाव फैया लोगोफोर गाबबाय थायो सानाव लोगोफोर नै मानैलाय नेवलाय फिसाया नै दाखालि मासे मोन्दोंमोन दिनै मानै मोनलायबाय नै गोरलैयाबो आरो खनसेबाव जरा बावलां नैलाय नै मानैखाना नैलाय नुबाय दा लोगोफोर नै बे जुम खालामनांगौ नैलाय मानैखा नै तामिलनाडुनि नेवलाया नै गिदिर फिसाबाबो लोगोफोर नैलाय मानो हमखो नै मासेयानो नैलाय दोनहैदो